बांद्राय देराखै आं नुनायाव। बोखारलायनो हादो। बोखारनाङालै गुवानि। गुवारैनो जायो नांदों। हमनानै नांगौ। जोंखौ मानो गारना गालांखो मैदाम? दा बोखां बोखां। गोरबोजों साबायखर बावदों। दा बे जोंनि फंबाय रुंसारिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैथोंखौ हास्थायनानै एसे बे हाबाफारिखौ दैदेननो थाखाय आं फैला जे बरगयारिखौ खावलायबाय। नोंथाङा एसे बयखौबो। रुंसारि फैलाव बसुमतारिखौ जोबथा बिदाय होनो थाखाय नुजाफैनो हानाय जोंनि बे ओनसोलनि मानिजाथाव दैदेनगिरि, समाज मावथि, फोरोंगिरि, महरगिरि, बे गामिनि मानिजाथाव रायजो राजाफोरजों लोगोसे गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनि गोथौ दाहाखौ बिथांनिसिमबो फोरमायग्रोबाय। फैलाव बसुमतारिनि हरखाबै रुंसारि जानाया थारैनो जोंनि बर' हारिमु एबा बर' हारिनि थाखाय मोनसे सुफुंख' हायै खहा। मानोना बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय बर' हारिमुआव गोबां बिहोमा होबोदों, जाय बिहोमाया तारे काम करि आছো र, दर्जा কৰি আছো बर' দে। जाथियाव हाबाफारिखौ मावफुंनो खावलायबाय। गेजेराव अ अ 그러면은 एसे जाब जाब होनायबा ओरै माखासेबानो थागोन नामा खोबजागोनसो। अबाव होनो हायो बे आब' नै बेयाव लाबो खालि जा। बारा लासैबा मेंगोन। Murah.